जेबो साननाङा दिनैबो थादो मानो नोंसोर गावसोरखौ मानो बुजायलाबाय थायो बुलायाखैलै आङो खारन फिसा माखौथो इथ' माबा जाखो नोंलाय थादोब्रा थादो वायनो बेबायदिबा बेखौनो जा माबा सानबाय थायो नामाब्रा जाम्बा थांनानै बेखौ माबा सानबाय थायो थां आंथ' इसिम बेग लाना थांबानो हमना बोबथाखागोन आं थांनालै सानदो खादे जाम्बा नामा नों माथो एसे गोसो बुजियो आं माथो नों बुजियैबोखौनो होनाखै माथो माथो होनदोंखि आं बयसिम थांबानो हमथागोन आंथ' थांनानै थाङा जाम्बा माबा गेट मारिबाय आंनालाय बांद्राय